खुलुमबाय। गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ ब्रह्म गियाननि जानानै जासिहरग्रोबाय। दिनै जों मोनसे गोदान आयदा लानानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ जागायनो सानदों। बेनो जाबाय नखर धोरोम। जोंनि गेजेराव मानिजाथाव सावरायगिरि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो सासे प्रसारिका आइ कल्पना ब्रह्म। बे आइया गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे होनानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बे आइनिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिग्रोबाय आरो बे आइखौ ब्रह्म गियान चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दा गंसे नखर जानोब्ला माबादि जानांगौ? गोबां नखरफोरानो गोबां मानसियानो धोरोम सिबियो, नाथाय थार नंगुबै नखर धोरोम जानो नांगौब्ला माबादि जोङो इसोर सिबिनायनि गेजेरजों नखरखौ सालायनांगौ, बेनि सायाव एसे गुवारै फोरमायना होदो नों आइया। खुलुमनाय थाबाय बाबानिसिम फंनैसो बुंनो होनायनि थाखाय। दा बिनि गुदि जाहोनानो जादों गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया जोंनो माखासे 10थि बोसोन होलांखादों। बे 10थि बोसोनखौ जोङो बिमा जानानै एबा बाबामोन जानानै मोजाङै फालिलांबानो जों रावखौबो राव गिनाय लाजिनाय, रावजोंबो राव हिंसा हिंसि खालामनाय बे थानाय नङा होनदों आरो बे मुलुगाव जेसेबां नुनाय ब्रह्मानि, जोंनि न'आबो मोनसे मुलुग नङा होनबा? बे मुलुग, बे न'आव जेसेबां बारि बागान, लामा लांगोना, थोरसि लथा खुरै अरदाब, बेफोरखौ जोङो साखोन सिखोनै लाखिनानै जों गावखौनो गाव गावनि गोसो गोरबोखौ स्रां खालामनानै लानो हायो होनदों आरो दानिया नखर, गंसे नखर होननानै बुङोबा जों माखौ बुजियो बेखौ होनदों आरो। गंसे नखर होननानै बुङोबा बिमा बिफाखौ लाफानानै नखरनि सोद्रोमा गथ' गथाय जयै नखराव अनलायनानै रुजु रुमु रायजो जालायनायखौनो नखर होननानै बुङो। सासेल' मानसिजों नखर जाया नालाय आइमोन आफामोन, बेयो हायोबाबो आबुं जाया, माने फुरा जाजोबा आरो। आबुं मोनसे नखर होननानै बुंनो हाया आरो। जेरै सानखौराङाव गासै ग्रहफ्रानो साननि सोरगिदिं गिदिङो एबा सानानो ग्रहफोरनि बिगोमा, थिग बेबादिनो बिमा बिफायानो गंसे नखरनि बिगोमा होनदों आरो। बिमा बिफा आरो बैसोरनि दैदेननाय बादिसो नखरा सोलिलांनांगौ जायो। दानिया गंसे मोजां नखर होननानै बुङोबा जों माखौ बुजियो बेखौ होनदों। गंसे मोजां नखर होननानै बुङोबा समायना रमायना बारि बागानजों साग्लोबनाय एबा सोरगिदिं बिबार बारिजों बेंखननाय, RCC बिल्डिं, आसाम टाइप, थिं बांग्लानि नायनो समायना न'खौनो गंसे मोजां नखर होननानै बुङा। गंसे मोजां नखर होननानै बुङोबा गाहायै गंसे नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गावजों गाव अनलायनाय, एना एनि गैलायै, साननाय हनायफ्रा गावजों गाव गोरोबलायनाय, हिन्जाव हौवा गथ' गथाय गोरोबलायनानै, धोन सम्फथि आरजिलायनानै, बारि बागानाव मैगं थाइगं मावनानै लोगोसे इसोर सिबिनाय हाबाखौ गोख्रोङै मावफुंनानै संसार जानायखौसो गंसे मोजां नखर होननानै बुङो। दानिया सुबुं माहारिया थांनानै थानाय बेलायाव नखर संसार जालांनो मावनो गोनां खामानिया मोननैल' होनदों आरो आइमोन आफामोन। जोंनि मावनो गोनां खामानिया मोननैल'नो, बेनो जाबाय बेबहारिक आरो फार्माटिक। बेबहारिक होननानै बुङोब्ला गाव गावनि आखल आखु फोसाबनाय आरो नखराव आसार खान्थिजों सोलिनाय आरो गावनि उदै थाइसेनि आरो गथ' गथायनि बिद्दा शिक्षा गियान होनायनि थाखाय मावनाय हाबाखौनो बुंनाय जायो। फार्माटिक होननानै बुङोब्ला थोंजोङै इसोर सिबिनायखौनो बुंनाय जायो। जाय नखरा बे मोननै खामानिखौ सिबिं गरसेनिबो हेरफेर गैयाजासे मावलाङाबा बे नखरा नखर धोरोम जानाय नङा होनदों आरो। अबेबा मोनसेखौल' मावोबा जानाय नङा। बेबहारिखौ मावनांगोन, फार्माटिकखौबो मावनांगोन, मोननैखौबो समानै मावलांनांगोन होनदों आरो। बिनिखायनो बाथ्रानि बानाव फार्माटिक आरो बेबहारिक खामानिखौ मासे दाउनि गांखं मोननैजों रुजुदों। जेरै मासे दाउआ गांखं मोननै नङाबा मोजां बिरबायनानै आदारखौ जानो हाया, थिग बिदिनो जोंबो नखर संसार जानायाव
बे मोननै खामानिखौ समानै मावलाङाबा जोंनि न'खर संसारा मोजां जालाङा होनदों आरो बेनिखायनो मुलुगनि गासिबो सुबुं माहारिफोरानो जोनोमनिफ्राय थैनानै थांजासिम आलो गोजोनै जिउ खुंलांनो आरो इसोरजों अनजानो एबा उननि जोनोमाव मोजां जोनोम मोनहैनो न'खर धोरोमखौ सिमा गैयै आरो बुद्धिनि गोनांथारनो आइमोन आफामोन जों सिमा गैयै सोलोंनो गोनांथार बेसेबांबा न'खर धोरोमाव फार्माथिक आरो बेबहारिक खामानिखौ मावनो गोनां जायो बेनि सिमा गैथारानो आरो सुबुं माहारिनि अनगायै गुबुन जिबिया न'खर धोरोमखौ दैदेननो हाथावनाबो नङा होनदों आरो जों मानसिखौसो देरसिन श्रेष्ठ जिब होनाखै होनबा मानसियानो साननो हनो गोरोंनो नाथाय बै गुबुन मोनथाम जिबा धोरोमनि खामानिखौ मावनो हाया आरो इसोरनाव साननो हनो हानाय गोहो गैया जों मानसिया गावनि गोसो गोरबो सिङाव साननो हनो हानायखौ मोगथाङाव महर होनो हानायखायनो जों मानसियासो न'खर धोरोमखौ मानिलांनो हायो होननानै बुंदों आरो बेनिखायनो गासिबो न'खरारिफ्रानो फाफोन थैनाय थांनायनि आयदानि गेजेरजों जुजिलांनानै धोरोमखौ सिगाङाव लानानै न'खरखौ दैदेनलांनांगौ जायो बेनिखायनो गोदो गोदायनि समाव आर्यफ्रा ब्रह्मचार्य समावनो सिमा गैयै गियान मानिनानै न'खर धोरोमखौ दैदेनबोदोंमोन आरो आलो गोजोनै रायजो जाबोदोंमोन गोदो गोदाय सैथो जुगाव उन्दै समावनो गथ' गथायफोरखौ शिक्षाजों लोगोसे नैबे धोरोमनि बाथ्राफोरखौ फोरोङोमोननो मानो होनोबा उन्दै समावनो फोरोंखायाब्ला गाज्रि जायो होनदों उन्दैनिफ्रायनो मोजां गाज्रिया रोदा सुलांखायो बेनिखायनो शिक्षाजों लोगोसे नैबे धोरोम बिद्याखौबो सोलोंलांनांगौ जायो गुरु आफामोनाबो बुंथिबोबाय थाखायो शिक्षा दंबालाय मा जानो होननानै बिनि आसार बेबहारा मोजां नङाबा बिनि गुना मोजां नङाबा मानसिफोरजों गनाय जानाय जाया होनदों आरो धोरोम गियान गैयाबा परमहंस शिब नारायण स्वामी आफाया बुंलांनाय राव न'खर धोरोमानो बयनिख्रुइ साबसिन धोरोमनो आइमोन आफामोन न'खर धोरोमानो बयनिख्रुइ साबसिनथार होननानै शिब नारायण परमहंस आफाया शास्त्र बिजाबाव लिरना गालांदों आरो रोखा रोखा आरो सुबुं माहारियानो गुदि सैथो सोलोंसालि होनदों आरो नंमारगौ आइमोन जोङो न'खरखौ मोनसे ब्रह्म मन्दिर बायदि साननानै लानांगौ जेरै जोङो मन्दिराव दुगैयै लोबै मन्दिरखौ सिबस्रां हस्रां साफा खालामनानै इसोरखौ सिबियो खुलुमो थिग बिदिनो जोंबो फुङावनो गोसो गोरबो गोथार लानानै जोंनि न'खरनि बेबहारिक खामानिफोरखौ मावलांनो हानांगौ होनदों आरो संनाय खावनायफोरखौ गोसो गोथारै संनानै जाहोनांगौ होननानै खोनाबाय थाखाय आइमोनहा ओंखाम संग्राखौ मन्दिर बायदि बाहायनांगौनो साब सिखोन अरदाबफोरखौ लिरनानै सुस्रांनानै मोजाङै मोजां संनानै खावनानै जाहोबा गथ' गथायफ्रा हौवाफ्रा मोजां जायो होनदों बेनिखायनो जोङो नैबे धोरोम सिबिनायजों लोगोसे जोङो साफा सुफा खालामनानै जोङो संनानै जाहोनांगोन होनदों आरो बेनिखायनो आइमोन जोङो इसोरखौ सिबिबासो जोंनि गोसो गोरबोआव गियाना बेरखाङो लोगोसे गोसोआबो गोथार जायो बिमा बिफा गुरुखौ खुलुमनो सिबिनो मान होनो रोङो सैथो बाथ्रा बुंनाय आलासि सिबिनाय दान होनाय बेफोर साफा साफा मोजां आखल आखु गोनां जानो हायो फिसाइ सिबिनाय गुरुनि बोसोन फालिनाय लामा लांगोना जि जोम साखोन सिखोन लाखिनाय जाग्रा आदारखौ भेजाल खालामालासिनो जानाय नै बैफोरबादि न'खरासो गोजोनै थानो हायो होननानै बुंदों आरो दा न'खराव धोरोम सिबिनाय थायोब्ला जोंनि गथ' गथायफ्राबो एसेबाबो सोलायलांखायो आरो जेब्लायबो जुदि न'खराव धोरोम सिबिनाय हाबाफारिखौ मावबाय थायोबा आइमोन बे न'खराव इसोरनि बरसाया सानफ्रामबो गोलैफैबाय थायो होनदों आरो माने नोंनि न'खराव सानफ्रामबो इसोरनि बरसाया गोलैफैबाय थानानै जोंनि न'खरा सुख सान्ति सुखु गोजोन सान्तिखौ जों मोननो हायो होननानै बुंदों आरो न'खराव सोरनिबा न'खराव सोरनिबा फिसाया अख्राब्रा खोथा खोनासङाबा अख्रा जादोंबा दा जों बैसोरखौथ' बुजायनानै जोङो मोजां खालामनो हाखाया नालाय दा बै गथ'फोरनि थाखायनो जों बिमा बिफाफोरा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनांगौ आरो इसोरनि अननायखौ गावनि न'खराव खोलैनानै लानांगौ होनदों आरो मा इसोरा जेरै मिहि इसोरनि अननायाबो बेबायदिनो मिहि बे मिहि मोनसे फुहर ज्योतिखौ गावनि न'खराव खोलैनानै लानांगौ होनदों आरो मा आइमोन नैबे समाव जोङो दिनैनि बे आयदाखौ जों बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मानिजाथाव जोंनि
उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि प्रसारिका आइ कल्पना ब्रह्मआ गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे सावरायनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय बे आइनिसिम ब्रह्मगियानि जानानै फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ बे आइनो होनानै दिनैनि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।